आदा आदा मा जाखो? बे खोनायलाय मा बुस्थु बेलाय? सिंगेल कार्ड बे सिंगेल कार्डआलाय मा बुस्थु? दिनैहालासे 2024 जालायलायबाय आरो आं सासेबो सिख्ला पटायनो हायाखै बेनिखायनो आंनो सरकारा सिंगेल कार्ड होदो होमबालाय मा बाल जाखो? सिख्ला सासे पटायनो हाया नों बे दुनियाव जोनोम लादो। नों जुदि सिख्ला पटायनो हाया बेलेगनि हिन्जावखौ लाना खार। जास्ट बथलैल' लोंदोंमोन आरो आं दाउ जानानै गां फोर बिरनाय। ओइ आसोल आंखौ सिनायबाय नों? आङो साइकेल सालायना फ्लाइअभाराव बेरायहैयो। साइकेल सालायनो थुजायाखै। मा थुजानो? बिजि। मा बिजि? गोदो नोंखौ सैमा अरदों होननाया। थुजादों नाथाय खामानि होआसै।